हेलौ लोगोफोर, दिनैहाय नै दैमु नानिनि खानाय सिननाय। नै आं सिगांजोंनो खेबबाय। नोंनि बे खानाया सायलिया दा सिनबाथाय सेस जासिगोन, लान्थि जासिगोन। नायनो समायना नुथारोमोन। आयौ, सोरबोलाय? नै बेना आइफन आल्ट्राया खानाय सिनजाथै। नों खानाय सिनजायो ना सिनजाला? सिनजायो। जोंहा दायो नै आवाथि सावनो नागिरबाय। बेनि सिगां माने खानाय सिनना लाग्रोसिगोन, ओमफ्राय एसे आलासिफोर देखायनां। नै बिब' बिनानाव, दैमुनि बिब' जायोनो सानैबो दैमु। ओमफ्राय नै, ओमफ्राय बाजै, नोंहा बिमायं जायोमोन नामा? औ, आयं, आयं होनलाय। बेखौ आयं होननोनो रोङा। ओमफ्राय नोरैथिं बेखौ आयं जायो, बेखौबो आयं, आयं। आंखौलाय? दादि। दादि। बाजै, एसे नायहरदोब्रा। नै दैमु बिमाया, बाजैया। दे दे। थांदो बैयाव। सिगांनिफ्राय खेबनोसै बिमाय। दे मामा फन। ओमफ्राय नोंस्राबो होबानो जायो, माबा मोनसे दान होजायो अननायनो। नै जोंहा नाफिटखौ एसे देखायनोसै भिडिअ'आव। भगमानि ना मानि मोनलाय नोंहा? औ, भगवाननि। साबैसे सिनबोखो जेनेबा? बुरजायानो जाबायना खानाय सिननाया आजां गाजां? बयबो लिङो। बयबो लकेल लिङो। जाबायना? औ, लकेल मानसि नालाय। औ, हाजारजनसो जागोन ना जायाखै? हाजारनि बारखायोसो। बारखायोसो। औ, ओमफ्राय जाय जाय नोंथांमोनहा माने नैबे लकेल एरिया ना खानाय सिनजानो बेखौ लिंहरनो हागोन आरो। गोदो उन्दैयावसो सिनजायोमोनलै नोंजों जों। दाना माबा दखान गिदिर गिदिरावसो सिनजानाय जाबायना। आजिखालि एसे स्टेन्डार्ड जाबाय नालाय। स्टेन्डार्ड जाबाय, औ। ओमफ्राय सिम्पोलखौ नांला। सिम्पोलखौ नांला। मा मा नेम दङ एसे नायनोसै। खेबसे खेबसे खेबथाम बोखांनानै हा। बिमाया जोंना खानाय सिनगोरो। उल्थासो। सनमान लाबायना, सनमान लानानै बै थिगनिनिफ्राय खेबथाम हादो, ओमफ्राय जायगा बहा। बाजिबाय, मा जाखोसै? नै गाबना। मोजां जानोसै, मोजां जानोसै। जाबाय, खानायाबो जा लावबाय। जाबाय। सिनजागोन बेयो। खर' मानोना। जाबाय, बरिया। दे, नोंनि खामानिसो दाना। फैसाखौबो लादो, आखायाव लादो। थांनांगौना। औ, सबाय जानांगौ। सबाय जानांगौ। ओइ। सबाय। दिमु। मोजांसो दा। दिबिया बायदि, दिबियानि बायदि। दतमाव थांनो मोनसे। बे सि फिसा लायथां, फालि फिसा लाबायहां। हाग्रानो नोंबो दलथासो। बाबा, आदसा, बे खानाय सिननाय नेमखौ जेनेबा मानि थाखाय फालिनाय जायो जेनेबा एसे खोन्थादो ससे। मिथियाना जोङो। खानाय सिननाय बे मोनसे फोरबो जायो बे। जेनेबा जोनोमनिफ्राय दस कर्म थायो नालाय। जेनेबा जोनोम जाबाय, सुवा खानाय सिनबाय आरो जाथाव सुवा माबाबाय, ओमफ्राय ओंखाम दौबाय बा खानाय सिनबाय, जुबा जाबाय, हाबा जाबाय, ओमफ्राय बोरायबाय बुरिबाय, आन्तिम खालाव थैनानै थांबाय, जेनेबा रुंसारि जाबाय आरो स्राद्ध। आबैया रोंखायो। आत्मा सदगति, बेबायदि मोनसे फारियै दस कर्म थायो। दा बिनि दस कर्मनि गेजेराव नैबे। जोनोमजों लोगोसे फैफानाय बे सुवा खानाय, बे सुवा खानायखौ माने खनसेबो हानाय जायाखै, सिननाय जायाखै। बेखौ दिनै 3 बोसोर जानायजों लोगोसे दिनै जोंनि बे रुफामनि बाथौ धोरोमनि बिधियाव दिनै 3 बोसोर जानायजों लोगोसे बे जोनोमजों फैफानाय सुवा खानायखौ दिनै सिननाय जादों। गावनि थिथि एबा फोरबोखौ लानानै लग्न जबखौ लानानै सिननाय जादों। आरो बे खानाय सिननायानो बेखौनो जेनेबा सुराकरम होनना बुङो। दा बर'नि जोङो खानाय सिननाय होननानै बुङो। दा बे सुराकरम मोनसे कर्म बा फोरबो। दा बे जोनोमजों फैफानाय बे सुवा खानायखौ सिनोब्ला बिनि जोनोमजों फैफानाय गासिबो दाय दस अफ्राद गासिबो दिनै बे जयग'नि गेजेरजों माने खन्दन थांगोन। दा खानाय सिननायनि गेजेरजों बे खन्दन जागोन, सिद्धि जागोन, सान्थियाव फैगोन। आरो बेनाव एफा एनै लोमजानाय मानाय खुंख्रा असान्थि जानाय बेफोर गासिबो दिनैनि बे बेयो मुक्त जागोन, स्रां थांगोन आरो सान्थि जागोन आरो बिनि जिबना सान्थि फैगोन। आं बेखिनिखौनो सुंद' हिसाबै आं फोलायबाय। दे, गोजोननाय थाबाय। धोरोमनि बाथ्रा जोबनो गैया नालाय। औ। आं बेखौनो सुंद' हिसाबै फोलायनानै आं बेहायनो फोजोबबाय। औ दे, गोजोननाय थाबाय बाबानिसिम। दैमु। हरखायाबा। दैमु नै। नै। दैमु। दाथिया। मोजां नुबाय ना? औ। बरिया नुखाबाय। एबार बयबो अनसिगोन दैमुखौ। आंबो र' दा चक्लेट लाबोगोन, चक्लेट। बे सान्दुङा आजां गाजां। बोरो नै दैमु दुगैखांबाय, दांग्रोमगासिनो खानायखौ। एबारसो नै सावलेन खुंफु खुंलायग्रा बायदि नुदों। नै बिबुआ र' र' ओइ दैमु बा गस्ला गोदान मोनबाय, गानदो दे। मामा लाबोनाय ना? मामा लाबोनाय, मामा आमाइ। मामा। दैमु दे, नै आब'मोननाव सोंसै, आब'मोनहा माबायदि नुखो? मोजां नुदोंनो। नोंस्रालाय मोजां नुदों? ओइ मोजां नुदोंनो। दैमु दुलिनायालाय मोजां नुदों? मोजां नुबाय। नै मोजां नुदोंनो नोंखौ, जा समायना नुखाबाय। दैमु बिबैखौ देखायनो बावदों आङो। नै दैमु बिबै, आबै, आबैया माबायदि नुखो सोंसै, माबायदि नुखो? नङा, नोंखौसो होनदां। माबायदि मोजां नुबाय ना दैमुखौ? मोजां नुबाय। औ, बिसमुरिनिमोन नामा? मा जागोन दा? आयंआनो जागोन दां ना? औ, आयंआनो जागोन। औ। आसला मा मा मोनखो बेबा जोंना? आयौ नै फैसा मोनबायमोनलाय। दे अमोनदो। दे। सिखार। अम दे। दे अमोनदो। दे। खुलुमबाय, लाजि। नै जोंना आदैया थांसिगोन आरो। ओमफ्राय आदै, बे जे जोंहा खानाय सिननाय, बे खानाय सिननायावहाय जेनेबा खानाय सिनग्रानो मा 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 हरनांगौ नेमाव? खानाय सिनग्रानो हरनांगौ दाउ मासे, खुरै गंसे, ओमफ्राय गामसा मोनसे, माइरं दङ, माइरं दनसे, ओमफ्राय फैसा नों जुदि 500बो हरनो हायो, 700बो हरनो हायो, 1000बो हरनो हायो। बे गाव गावनि गोसोसो। औ, गोसोसो ना जेनेबा। औ, एसेनो मोजांसिन बांसिन हरो एसेनो साबसिन जायो, मोजां जायो। औ, दा मिथिबाय लोगोफोर, माने आं नोंथांमोननो एसे मिथिहोबाय, मिथिनांगौ नालाय बेफोर नेमफोरखौहाय। औ, मालाबा समाव नोंनि आंनि फिसा फिसौफ्राबो खानाय सिनगोन मागोन, बिदिखौ मिथिनांगौ आरो। दे होमबा जासिगोन। दे होमबा थांदो दे। औ, बाय बाय।